अमा बेदर जालायनोसै लोगोफोर नै जोंहा माने अमायाबो बेलेगनियावसो बिहरनाय नालाय ओंखायनो हारा मेजेम इदि गोजा आरोना ओमफ्राय एसे दोनबाय हांनानै जानो होननानै हांनानै सामब्राम फानलु लगायना जानो लुगैदों ना ओंखाय हारा खामि हारा माबा हारा गोजासो गुबुनालाय बहाथो रोंनो मालायनियाव बिहरबाय नालाय ओमफ्राय इथिंजाय नै पियास आरि होनानै लाखाबाय आं दानिया इथिंजाय लागायनोसै आरोना संसै नैबेखौ बेखिनिखौ हांनानै जागोन आरोना हांनानै ओमफ्राय आरामसे फिसा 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 पिस खालामनानै पियास बानलु लगायनानै गोथाव जागोन नैथिंजाय थाव होनानै लाबाय आङो स' बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ दिनैनि भिडिअखौ नै पियास आरि एवबाय बेखौ देखायबाय थायासै आङो एबारसो बेदरखौ सेने होनोसै आरोना खामफ्राम सेने होनसै बेदरखौ थारलाथार थावासो खम जाबायदां एसे अमायाव अबसे थाव ओंखारखायो ने दायो ओंखारलांगोन एसे एवफ्रामनानै रुदबनानैबो लाखाबाय आरोना एसे रुफ्रानानै अमा हांग्राखौ देखायनो र' आङो नायलांबाय था अमा हांग्रा जाहा अमा हांग्रा सिख्लाया नै जा अमा हांग्राया गोसोमसो नुदों जानायावलाय आरो मा गरम मा होनबावदो आयु खामफ्लाय होजोब्बाय बियो जायालै बे इमान अर सालायावनो माबायावनो होथारदोबा बिदिबालाय जाला आरो बे इसोर नैबे जोंनिया बेखौ बुङो खारं बिबार ओमफ्राय बेलेगनिया मा होनोथाय खारदौ ना माबा होननाय खोनायो आं ओमफ्राय नोंसिना मा बुङो लोगोफोर कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जोंना खारं बिबार बुङो आरोना जा गोथाव मोनखायो आरो सोर गोथाव मोनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर लोगोफोर आं गोथाव मोनो माने फ्राय जानो ओमफ्राय आलुजों भाजि जानोबो गोथाव आरोना इयो बेखौ एवगौमोन ओमफ्राय टाइम गैला एवबाय थाला बेखौ दा उनाव जानोसै ने न'आवनो बारना दंमोन बारियावहाय ओमफ्राय मामिया खननानै लाना फैबाय आरो लोगोफोर आं नोंसोरनो माबा मोनसे देखायनो हो नोंसोर नायनानै लुबैनाङा दे आं देखायनि नाय र' 1 2 3 टें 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 आयु सुआ बेखौ बुङो मा होनोमोनलाय पाइनापोल ना आनारस ना मा बुङो नै बेबो एसे जारोमरोम जाहांबाय नै एसे जारोम जाहांबाय ओमफ्राय बेबो एसे जारोम जाहांबाय आमथिसुवायाव माबागोनदां इयो मोनगोनदां ओमफ्राय बेफोरो राबाय आरोना ओमफ्राय बेफोर मोनथ'वाखै बे थाइसेयाबो मोनथ'वाखै ओमफ्राय नैबेयो आराम मोनसिनबाय ओमफ्राय बेनो देरसिन आरोना ओमफ्राय बेनो फार्स्ट थायनायबो बरिया नुदोंना लोगोफोर गोथाव नुदोंना न'आवनो गायनाय आरोना ओमफ्राय न'आवनो बेबायदिनो 1 2 3 4 5 6 6टा दङ बेयावहाय न'आव सोर जानो गोथाव मोनो पाइनापोल आं गोथाव मोनो खिन्थु एसांद्रायबो गोथाव मोना आरोना मिडियाम गोथाव मोनो आरो सोर गोथाव मोनो कमेन्ट खालामना खोन्थाहर लोगोफोर आरो जानोबा जोंहानाव फै लकेल ना बियो बिराद गोदै जायो लकेलफोरा गोदै गोथाव जाथारो आरोना माबा जाया दैस्रु जाया हाइब्रिदफोरासो दैस्रु जायोना बे लकेल नालाय गोदै गोथाव जायो आरो जानोबा मेगना मा होनदों जानोबा फै दे जोंहानावहाय आमथिसुवायावहाय मा होनो थाइजौ खान्थाल आनारस ओमफ्राय थालिर अनेक फिथाइ सामथाइ जागोन आरोना ओमफ्राय नोंसोरो फैबानो जाबाय जोंहानाव आं इनभाइट खालामखाबाय होनदो माला जायोमोनथाय बावगारबाय आं नोंसोर मिथिखायोना हेलो एभरिवान वेलकाम बेक टु माय चेनेल आंनि चेनेलाव
बयखौ बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाबाय नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ स' बिदिबा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो थ' आं भिडिअखौ बिदिब्ला स्टार्ट खालामसै चलो नायदो जा आब'नि बेदरखौ आं सावनो होबाय एसे हांनो होबाय सावनाय जाबाय नालाय सावख्रेब जोबस्राबाय नालाय बे बेदरा बे प्लेटसे जागौमोन आरोना ओमफ्राय नालाय सावख्रेबनानै स्रेम स्रेम गोरा टें टें खालामस्राबाय बिराद जारजार खालामबाय सयथिबो इसोर नालाय हांगारसो हांगार इसोर होद नों जानांलालै हाराखैदा आं माहा बारा बेदरा बिराद मोजां रुखानाय ओंखाय एसेल' सावब्रामनो होबाय होस्राबाय बिनिया सावख्रेब जोबस्राबाय मा जाबावगोन सिथारलाय बेयावनो सिनायोना रोङिया मादि रोंनाया मादि बेदराबो मोनसिगोन आंनिया संनाया माने बेदर संनायखाय बिदिनो जागोन ना बेखौ सावनो होबाय आङो ह मायबासो जास्राबाय ओमफ्राय आरो इथिं सावगौमानि आं इथिं आनारसखौ देखायहैबाय सेस दानाबा गोखा जादो मोनबाय नै लोगोफोर आंनिया बेदरा एवनायखौ दिन्थिबाय थायासै आङो मोनबाय आरो नै दा जागायासो लुगैलायगोन तेजपुर बालाया नै जाबाय लोगोफोर टेस्टि होनदो नै बेदरा गोदै आं बारा गोदै मोनाखै जानोसै ओंखाम नै बेदरा गस्ला गोदान गानखाय एबार भिडिअ बानायबा